खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं कर'ना भाइरासआ मिथिंगायारि सोमजिनाय भाइरास बुंदों मुलुगनां देहा फसंथाना। बङाइगावआव बिफाया फिसाज्लाखौ दानथारदों। मुलि जगाय बिथांखिजों सा 2914 बेरामिनो मुलि जगायबाय। आसाम नीति आय'गनि रां आनजादनि थाखाय बिथोन कमिटि दाननानै होदों। बङाइगाव देहा फाहामसालिखौ सिल खालामबाय। पबितरायाव गान्दा गोथै मोनदों। गंद रायजोआव सोलिनाय स्पेशेल ट्रेनाव सा 1200 सिमल' दावबायारि गाखोनो हागोन। दानिया आबुं रादाब। चीन हादरनि वुहाननिफ्राय जागायजेननानै मुलुगनाङै साग्लोबसारनानै मानसि जिबिखौ थैग्लुंहोगासिनो थानाय कर'ना भाइरासनि जेंनाखौ लानानै मुलुगनां देहा फसंथाना आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनो फिननाय होदों। मुलुगनां देहा फसंथाना बुंदों दि कर'ना भाइरासआ बानायनाय भाइरास नङा, गावनो मिथिंगायारि सोमजिनाय भाइरास। मख'थाव दि चीननि इनस्टिट्युट अफ भाइर'लजियाव कर'ना भाइरासखौ बानायदों होननानै आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ आसि दिन्थिनानै बुंदोंमोन। आमेरिकानिल' नङा, मुलुगनि खायसे हादोरफोरा कर'ना भाइरासखौ चीनावनो बानायदों होननानै सन्देह खालामदों। नाथाय डनाल्ड ट्राम्पनि अजदनि सायाव मुलुगनां देहा फसंथाननि इमारजेन्सि बिफाननि डाइरेक्टर डक्टर माइकेल रियानआ रोखायै बुंदों दि कर'ना भाइरासआ गावनो उजिनाय भाइरास। बेयो मोनसे बानायजानाय भाइरास नङा। बबेखानि मुलुगनां फसंथाननि गोबांसा नायबिजिरगिरिफोरा कर'ना भाइरासखौ गमामायै गावनो उजिनाय नङा, बानायनाय, बेखौ नायबिजिरनानै गावनो उजिनाय होनना फोरमान मोनदों होनना WHO आ रोखायै बुंदों। कर'ना भाइरासनि लकडाउननि समावनो बङाइगावआव सासे सुबुङा गावनि फिसाज्लाखौनो देगाजों दानथारनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बे जाथाया जादों थांनाय हरनि 9 रिंगायाव बङाइगाव सदर थानानि साखाथियावनो। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला पुरन्जय नाथ मुंनि सुबुङा सहायनो हायैयाव गावनि फिसाज्ला करबनज्यति मेथिखौ थांनाय मोनाबिलियाव देगारजों दानथारदों। रिपर्टनि बादिब्ला करबनज्यतिआ सासे ड्राग्स एडिक्टेडमोन। माखासे समनिफ्रायनो बिमा बिफानाव रां दाबिनानै नखराव दुम-दाखाल खालामदोंमोन। बबेखानि थांनाय हराव बे जाथाया जालांनायनि सिगां करबनज्यतिआ बिफानाव नोगोद 2 लाख रां दाबि खालामदोंमोन। बेनि उनावनो पुरन्जय मेथिया गावनि फिसाज्लाखौ देगारजों दानै सुयै बुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला पुरन्जय मेथिया सासे आलफानिफ्राय सारेन्डार जानाय सोद्रोमा। बबेखानि फिसाज्ला कर्णबखौ ड्राग्सनिफ्राय उदां खालामनो थाखाय पुरन्जयआ नाजाथाबदोंमोन आरो नखरनि गासैबो धोन सम्पथिखौ बाहायदोंमोन होननानैबो मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बे जाथायनि उनाव पुरन्जयआ पुलिस थानायाव थांनानै सारेन्डार खालामहैयो आरो पुलिसआ बिखौ एरेस्ट खालामबाय। कर'ना भाइरास अलखदनि जुनै लकडाउननि समाव गुबुन गुबुन बेरामाव गोग्लैनानै थानाय बेरामिफोराबो भुगिनांदों। बबेखानि मुलि मालाम बायनो आरो डाक्टारफोरनाव थांनो हायाखै। जाउनाव गोबांसा बेरामिफोरानो देहानि गोब्राब हालोदाव गोग्लैदों। बे जेंनाखौ नोजोर होनानै आसाम सरकारा बेरामिफोरनो धनबान्टारनि बिथांखिनि जोहै मुलि जागायगासिनो दङ। आसामनि मोन 33 जिल्लानिफ्राय बे बिथांखिनि जोहै मुलि जागायनायखौ मोननो थाखाय गासै 8025 साया बिफानारिसिम थिखानाय फन नाम्बाराव कल खालामबाय आरो 1 मेनि 5 रिंगासिमहालागै गासै 2915 सा बेरामिनो मुलि जगायबाय होननानै देहा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खेंफारथिनानै होदों। कर'ना भाइरास गोसारनायखौ होबथानाय आरो सन्देरजानायखौ फाहामथाय होनायनि थाखाय माखासे जौगाखां बिथांखिफोर मावफुंनो आसाम सरकारा आसाम आर'ग्य नीतिनि जोहै दान मोननाय रांनि मोन्नाय आरो खरसा खालामनायनि बागै थि आनजादनि बोसोन होनो थाखाय आसाम सरकारा मोनसे कमिटि दानानै होदों। बे कमिटियाव डक्टर सर्वेश्वर साहरिया, डक्टर तपन शइकिया, डक्टर नमल बरा, डक्टर सुभाष खान्ना, डक्टर इलियास आली आरो डक्टर उमेश शर्माखौ थिसनदों। मख'थावदि 26 मार्चनिफ्राय 1 मे 2020 इं अक्ट'सिमहालागै आसाम नीति आय'गआव गासै सा 49,670 दानगिरिया दान होयो आरो गासै 1.8 कौटिनिख्रुइबो बांसिन रां थुबुर जाबाय होननानै सरकारनि बिथिंनिफ्राय सुलुङाव फोरमायदों। बङाइगाव देहा फाहामसालिखौ सिल खालामबाय। बङाइगाव देहा फाहामसालिनि सानै मावफारियाफोरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ टेस्ट जानायनि उनावनो बङाइगाव जिल्ला खुंथायआ बङाइगाव PHC खौ सिल खालामदों।
मख'नो गोनांदि बङाइगाव जिल्लायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ टेस्ट जानाय बबिता बसपर आरो अनुपम ठाकुरिया मोना सानैबो देहा फाहामसालिनि स्टाफ मावफारिया। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानै सुबुंनाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनावनो देहा फाहामसालिखौ सिल खालामनायजों लोगोसे डाक्टार, नार्स आरो बिसोर नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ लाफानानै गासै सा 213 सोद्रोमाफोरखौ बङाइगाव जिल्ला खुंथाया क्वारेन्टाइनआव दोनहरबाय। पबितरा वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव आसामनि मुंदांखा गं थसेयारि गान्दा मासेनि गोथै सह मोन्दों। पबितरानि बुकालजान फरेस्ट केम्पनि सिङाव बे गान्दानि सहखौ बोखांनो हादों हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा। मख'नो गोनांदि सरासनस्रायै मासे गान्दाया गावनि गंनि थाखायनो थैनांगौ जायोमोन। नाथाय पबितरायाव बोखांनो हानाय गान्दाजों लोगोसे बिनि गंखौबो मोननो हादों। बेनिफ्राय बेखौबो सन्देह खालामनाय जादों दि बे गान्दाया गुबुन गान्दाजों सौलायनानै थैदों। ओरैहाय बे जाथायनि बागै हाग्रा बिफाना नायबिजिरनो जागायबाय होननानैबो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। शुक्रबारखालि भारतनि गंब्रै रायजोआव स्पेशेल ट्रेन खारनाया जागायो, नाथाय बै ट्रेनफोराव गंफायाव सा 12 सिमल' दावबायारि गाखोनो हागोन होननानै खान्थि खानानै होदों नखर मन्थ्रि बिफाना। मख'थावदि लकडाउननि थाखाय मोनसे रायजोनिफ्राय गुबुन मोनसे रायजोसिम थांनानै नांथाना थानाय मानसिफोरखौ गावबागाव रायजो थांनो हानायनि राहा खालामनो थाखाय मिरु सरकारा स्पेशेल ट्रेन खारहोनायनि राहा खालामदों। गं 6 रायजोआव बिफानारि बिथांखि बायदियै स्पेशेल ट्रेनआ शुक्रबारखालिनिफ्राय दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, चेन्नाइ, पाटना आरो लखनऊनिफ्राय खारनो जागायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।